हेलो रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। बे भिडिअखौहाय आङो इमारजेन्सिलि बानायनाय जादों मानोना सेप्तेम्बर 4 थारिखआव गाबोन चिरां जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा गामिनि फोजौखां क्लाबनि फोथाराव जानो गोनां फुटबल टुर्नामेन्ट मेचखौहाय गाबोननि थाखाय फावसयनाय जाबाय। रायजो राजाफ्रा सोंनो हागौ बे फुटबल मेचखौ मानि थाखाय फावसायखो, मानो केन्सेल खालामखो, मानो फैमाल खालामखो नै बेफोरबायदि सोंनो हागौ। बिनिखायनो बे भिडिअखौ बानायनानै इमारजेन्सि नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायफिननाय जाबाय। मानोना बेवहाय बोथोरा गाज्रि होनदों, बे बोथोर गाज्रिनि थाखाय उसुबिदा जादों बिथांमोना, बिनि थाखायनो बे मेचखौहाय फावसयनाय जादों। मानोना बिथांमोना जाय क्लाबनि बिबानगिरि बिथांमोना गावसोरनो खेंफोरथि होखादों। बे भिडिअखौ नायलांब्लानो नोंथांमोना बुजि मोनगोन। जोंनि पर्बतजरा फोजौखां क्लाबनि बे फुटबल सेरेमनि दंमोन। बियो 4 थारिख 9 मार्च 2022नि रबिबार दिन समाव जानो गोनां दंमोन। नाथाय बेखौ जोङो मोनसे बोथोरनि गाज्रि परिबेसनि थाखायहाय जोंहा फिल्डआ गाज्रि जानायलाय जों बे 4 थारिखआव जि फुटबल गेलेनांगौ दंमोन बेखौ जोङो पस्टपन खालामथ'नानै जाहैबाय। जों बोथोर मोजां जायोब्ला बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों जों बेखौहाय मा दिनाव लानाय जागोन जों बेखौहाय उनावहाय डेटखौ जों फिक्स खालामनानै होनाय जासिगोन। बे कमिटिनिफ्राय बेबायदि डिक्लेयार खालामबाय। पर्बतजरा फोजौखां क्लाबनि फिल्डखौ ओरैबायदि समायना रमायना पर्दाफोरजों जिफोरजों साजायबायमोन। नोंथांमोना नाय, ओरैबायदि साजायजोबखाबायमोन। दा गाबोन जोङो जमाल' जानो नांसिगौमोन आरो ओमफ्राय माथो खालामबावनो ना। दा जुब जुब अखा हानायनि गेजेरजों माने फिल्डआनो हाब्रु जादों होननानैहाय गाज्रि जाजोबदों होननानैहाय बिथांमोना फोरमायदों। आरो बिथांमोना इमारजेन्सिलि आंखौ बुंदों आरो माने आं दाख्लै आपडेट होदोंमोन नालाय, दा आंखौ बुंदों आरो बेखौहाय आपडेट होफिननो थाखाय। दा बे फिल्ड गाज्रि जानायनि थाखायनो बिथांमोना फावसयनानै होनांबाय। बे खेलाखौ माब्ला लाफिनगोन, माब्ला गेलेफिनगोन बेखौ गावसोर आपडेट होफिनगोन होननानै बुंदों। दा दिनखौथ' थि खानाय जायासै माब्ला गेलेफिनगोन। दा गाबोननि थाखायथ' केन्सेल जाखाबायानो, गाबोननि थाखायथ' दा फुटबल मेचआ जानाय नंला। माने अखा जुब जुब हानायजों माने बे फोथारा गासैबो हाब्रु जाजोब्बाय, माने बल गेलेजाया ओरैबायदि गाज्रि जादों आरो। दा नोंथांमोना नुनो मोन्दों समायना रमायना साजायजोबनायखौ, ओरैबो गासिबो पर्दा खोंजोब्बायमोन, ओमफ्राय स्टेज बायदिसिना बानायजोब्बायमोन। गाबोननि दिनावहाय गेलेनोल' नांसैमोन आरो ओरैबायदि रेडि जाजोबखाबायमोन। ओमफ्राय बे अखायानो आवलायबायना, दा माला लाफिनो दिनखौहाय बेखौहाय थि खानाय जायाखै बिथांमोना। नोंथांमोना खबर मोनफिनगोन। ओमफ्राय आलासियाथ' बेनो थाफिनखागोन जाहैबाय। दाख्लै आं जेनाखि खोन्थादों बे आलासियानो थाफिनगोन, ओमफ्राय टिमाबो बेनो थाफिनगोन। ओमफ्राय दिनखौसो माला लानाय जायो। दा बलाथ' केन्सेल जाखाबाय जाहैबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामदो, नङाब्ला मानसिफ्रा गाबोन फैलाबायगोन फुटबल मेच नायनो थाखाय। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय इमारजेन्सिलि बे भिडिअखौहाय केन्सेल जाबाय होननानै मिथिनाय बायदि शेयार खालामनानै होदो लोगोफोरनो बयनोबो। गोजोनथोंसै।